हेलो गाइस नोंथांमोना माबा मोनसे बुस्थु खिथिनो नागिरदों र' ओमफ्राय गोजांदो ओमफ्राय जि सुखांबाय नोंथांमोननो माबा मोनसे खिथिनो नागिरदों आङो हौवाया खोथाखौनो मानिया हान्थिजोबो ओमफ्राय कार्टुन होननानै थिनदों र' नोंथांमोना नुबाय थागोन र' आं मा दिन्थिनो नागिरदों नायलांबाय थाबानो जाबाय जि रागा जोंदों आं सोरथि बायदि ओरैनोसो हिनजाव ओंखाम खुरनोबाल'सो ओंखाम खुरनाय माइनाव ओमफ्राय जाखांबा माबा सेथिना दोनगोन आं दावराव जानुवारि मोनबाल माने हिनजावखौ मानो लायो हांसो सुनो जि सुनो ओंखाम खुरनानो सिदा हिनजावखौ मानो लायो लान्दो गारनासो दो दे ओइथिं थौ सिदा थौलाय लानो ना खामानि दं आयो लान्दो बेखौ सिदा साहाखौ दोनदो इखौलाय मानो लानो लान्दो दिनै मबाइला दोन मोजां मोनसे बुस्थु खिथानो नागिरदों थौ इनिखायसो मा ओइनिथिं थौ मा थौलाय माबा मोनसे मोजां खोथालै थौ ओइथिं गिदिं ओइथिं ओइथिंसो थांनो नागिरदों गय बिफां गायदोंलै थांनाय ससे थांबानो नुगोन थांनाय ससे थांबानो नुगोन मानसिफ्रासो नुजोबो थांबाय था सिदा गयनि सिदा लामा जादोंना गयनि सिदा ओइ फिसावै थांबाय था सिदा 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 आं नुबाय आं थांबावनाय नों गिदिंनाव ओइयो नुवाखै नामा नों सिदा थौ लामा जादों जायाखै ओमफ्राय सिदा थौनाय नुदोंनाखै नों बुस्थुखौ दा बिमानो आयै दावदै मोनदों होनगोन खिथिखांखा माबा फैयामोन नों खाथासो दहायनो होनदों नोंखौसोनो होननो नागिरदों हासुंसो गारदों खैथा दिन्थियाखै देयाखै दिन्दिनि हान्थु नुदों आङो नै देदों दिन्दिनि हासु नुबाय आङो नोंसोरथ' नायथिङानो एख' जाबाय थानायनि मारै बोखिथारदों माखौ खोनायाखै आं आथा दिनै हासिनोसै रुनाबो जाखानोसै रावबो मबाइल नुबा नुथोसै आरो नुबा नायखागोनबो आरो लोगोफोर बेखिनिखौनो दैदोंमोन आरो मोननोसै जासानाय लांगोन होननानै मोनबासो मिथिबाय nih jangan kontra lagi ini oke lari lari ini sari ini ya be ini ya be Sinaran na ni sih. Sinaran na ni sih.